खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। सोलोंथाइ बिथिंखौ लानानै रायजो सोरखारनि गोख्रों बिथांखि। दासान्दि आसाम रांबावजा जथुम्माया सोलिगासिनो दङ। बिनि गेजेरावनो माखासे गोनांथार थांखि लानाय बायदिफोरखौ नुनो मोन्दों। थांनाय 7 फेब्रुवारि खालारखालि जालांनाय रांबावजा जथुम्मायाव आसाम सोरखारा सोलोंथाइ बिथिङाव मोनसे गिदिर थांखि लादोंमोन। रायजो सोरखारा आसामाव सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो आरो गोख्रों खालामनो थाखाय 10 आरो 12 थाखोनि आलादा आलादा थाखानाय सेबा आरो आसाम हायार सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिल बर्डखौ जथायै दाजाबनानै मोनसेल' बर्ड खालामनो थाखाय थांखि लाबाय, जाय थाखो 10 नि थाखाय मेट्रिक आनजाद एबा AHSEC आनजादखौ खुङो आरो जाय थाखो 12 नि हायार सेकेन्डारि आनजादखौ खुङो। बे सेबा आरो आसाम हायार सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिल मोननै बर्डखौ सरजाबनानै गोदानै मोनसेल' खालामनाय जासिगोन होननानै बे आगानखौ 7 फेब्रुवारियाव आयेन आफादाव थिसनजानाय आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बर्ड बिल 2024 बादियै लानाय जादों। बे थांखिखौ रायजो सोरखारा रायजोआव गेजेरारि सोलोंथाइखौ बांसिन गोहोम गोनां महरै सामलायनाय, नायदिंनाय आरो जौगाहोनायनि गोनांथिनि थाखायनो लानाय जादों होननानै मिन्थिना मोन्दों। बेजों लोगोसे आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि ड रेनुस पेगुआ फोरमायनाय बादिब्ला फैबाय थानाय सोलोंथाइ बोसोरनिफ्राय मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादाव टप 10 एबा टप 20 रेंक सायख'नाय जानाय नंलिया होननानै रोखा फोरमायना होयो आरो टप 10 एबा टप 20 रेंक सायख'ना होयोब्लाबो रेंकजों रावबो जेबो साख्रि मोननो हाया। बेनिखायनो रेंकिं नेमखान्थिखौ फैबाय थानाय सोलोंथाइ बोसोरनिफ्रायनो बोखारनाय जासिगोन होननानै बुङो बिथाङा। आसामनि रांबावजा जथुम्मा सोलिबाय थानाय बे हाबाफारियावनो 65 नं कालाइगाव बिधान सभा समस्तिनि MLA दुर्गादास बर' बिथाङा आसामाव रायजो जाबोनाय कच राजबंसि आरो आदिबासि हारिखौ ST खालामनांगौनि खामानिखौ मावलांनो नांगौ होननानै खावलायदोंमोन। बेजों लोगोसे आलफा गोरोबथाखौ मावफुंनाय राजबंसि आरो सरनियाफोरनो ST सार्टिफिकेट होफिननो नांगौ होननानै बुंदोंमोन बिथां MLA दुर्गादास बर'आ। दा बे बिथांनि बुंनाय बाथ्राखौ लानानै गोबां बर' हारिनि मेलेमजिबि सुबुं आरो रायजो राजाफोरा सावरायलायगासिनो दं। मख'नो गोनांदि बिथाङा BPF दोलोनिफ्राय बिसायख'थि गेलेना देरहानानै MLA जानो हादों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां। बर'नि सासे फिसाया रासिया हादोरनिफ्राय सावस्रि बिथिङाव MBBS उथ्रिसार जानो हादों। मोनथिना मोननाय बादिब्ला जतिका बर' मुंनि सासे बर' सिख्लाया रासिया हादोरनिफ्राय MBBS उथ्रिसार जानो हादों। बिथाङा उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि ओनसोलनि सिङाव थानाय सिकारि बांला दिन्दांपारा गामिनि थागिबि आरो मुस्रि नबिन बर' आरो मुस्रिमा रुपेश्वर बर'नि अनजालि फिसाजो। जतिका बर'आ रासिया हादोरनिफ्राय MBBS उथ्रिसार जानो हानाया ओनसोलजों लोगोसे बर' हारियाव गोग्गानाय आरो गोजोननाय लाबोदों। बाख्नायजाथाव दि भारत हादरखौ खैफोदनि समाव जेब्लायबो गुबुन हादोरफोरा खैफोद बा बायदि जेंनाफोराव गोग्लैयोब्ला गुबुन हादोरखौ बासायग्रा आरो अनसायग्रा होननानै बुहुमनाङैनो मोनथिगौ होननानै बुङोब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। सुलुंनिफ्राय मोनथिनो हानाय बादिब्ला बांलादेशआ भारतआव फिन खनसेबाव थांनाय 1977 मायथाइयाव मदद बिनाय बायदिनो बिफिनदों। बांलादेशनि गुबुन हादरनि मन्थ्रि हासान महमूदआ दिल्लीयाव दावबायफैदों आरो भारतनि गुबुन हादरनि मन्थ्रि S जयशंकरजों लोगोसे भारतनि माहारियारि बोसोनगिरि अजित डभालजों बाथ्रा सावरायलायदों। बांलादेशनि गुबुन हादरनि मन्थ्रिया गावनि हादोराव म्यानमारनि रहिंग्या रिफुजिफोरनि जेंना बांनायनि सायाव भारतनि बिसोर सानै गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरजों बाथ्रा सावरायदों। मानोना म्यानमारनि रहिंग्या रिफुजिनि जेंनाया दरनै हादरनि थाखाय चेलेन्ज गोनां जानो हागौ होननानै बांलादेशनि गुबुन हादरनि मन्थ्रिया सन्देह खालामदों।
महामुदआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों दि म्यानमारनि थासारिया दरनैबो हादरनि थाखाय जिंगासिथावना दं, मानोना दरनैबो हादरनि सिमाया म्यानमारजों नांजाबनाय। मख'जाथाव दि बांलादेशनि कक्सबाजार ओनसोलाव 12 लाखनिफ्राय बांसिन म्यानमारनि रहिंग्या रिफुजिफोरा थाफैदों। गुबुन फारसेथिंजाय भारतनि जिंगासिनायाबो बांदों, मानोना म्यानमारनि सुबुंफोरा मणिपुर, मिज'राम आरो नागालेन्डआव हाबफैखोमागासिनो दङ। बिसोरो भारतआव रिफुजि जानानै थाफैदोंब्लाबो भारतनि रैखाथिनि थाखाय खैफोदगोनां जानो हागौ। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ बाख्नायदों हाग्रामा महिलारी बिथाङा। क'क्राझारनिफ्राय लानानै कारिगावसिम लामायाव गोदानै स्पिड ब्रेकार खालामनायखौ साबायखर बावदों हाग्रामा महिलारी बिथाङा। महिलारी बिथाङा बिबुंथि होदों दि आथिखाल बिटिआरखौ दैदेननाय थामहिनबा प्रमद बर' बिथाङा सिएम जानायनि उनाव लामा जौगाखांनायनि गोदान खामानि मावदों होनोब्ला क'क्राझारनिफ्राय कारिगावसिम गोदान स्पिड ब्रेकार होनायानो बिथांनि गोदान खामानि होनना बुंदों आरो जों बेफोरखौ मावनो रोंबोआखिसै होनना प्रमद बर' बिथांनिसिम फिनजाथाय होनानै साबायखर बावदों बिटिसिनि बारग' गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा। क'क्राझारनि सासे सुबुङा 10,000 रांजोंनो 20 लाख रांनि बिगुमा जानो हादों। माखासे सुबुंफोरा जानाय लोंनाय एबा नाङै खामानिफोराव गोबां रां बाहायनो हायो, नाथाय गावनि जिउ रैखाथि एबा गावनि बिसि फिसानि इयुननि थाखाय रांखौ थेबलांनो बावफ्लाङो। नाथाय बयनिबो सिगाङाव फोरमान होनो हादों दि क'क्राझारनि बिहारि हारिनि सासे सुबुङा बोसोराव 1,000 रां जमा दोननानै 10 बोसोराव 20 लाख रांनि बिगुमा जानो हादों। क'क्राझारनि गंसे नखरा। मिन्थिनो हानाय बादिब्ला 2014 मायथाइनिफ्रायनो बोसोरफायाव 1,000 रांखौ स्टेट बेंक जिबन बीमा बिथांखिनि सिङाव दोनदोंमोन। नाथाय रां दोनथुमगिरिया थांनाय 2023 मायथाइनि जुन दानाव हरखाबै रुंसारि जालांनायनि उनाव नखरा एसबिआइ नर्थ क'क्राझार ब्रान्सनिफ्राय 20 लाख रांखौ क्लेम खालामो। थारैनो नोंथांमोनहाबो गोसो दङब्ला बोसोरफायाव 1,000 एबा बेनि खम रां जमा दोनलांनानै इयुननि थाखाय स्टेट बेंकनिफ्राय बे खाबुखौ लानो हागोन। धेमाजि जिल्लानि सिलाफोथाराव मैया फुंबिलि समाव मोनसे लामानि जाब्रबथायाव दुखुनांथावै बिदा-बिनानावजों लोगोसे गासै 4 जिउ खहा जादों। मोनथिना मोननाय बादिब्ला जाथाया फुंनि 4:30 रिंगासोआव सिलाफोथारनि सिलासुटियायाव जादों। बिदा तिलिसर सुक्रान आरो बिनानाव अजा सुक्रान बिसोर सानैबो फुंनि समाव लामायाव गसंथना थाबाय थानाय समावनो गोख्रैयै खारबोनाय गंसे टाटा पान्स गारिया सौख्रांनानै गालांनायाव बिदा-बिनानाव सानैजों जायगायावनो अबथिरा जिउ गोमायो। मोनथिनो हाबावनाय बादिब्ला बे एखे टाटा पान्स गारियानो फिन खनसेबाव AS06AA8394FZ5 नम्बरनि बाइकखौबो सौख्राङो, जायनि जाहोनावनो सालायग्राया जायगायावनो जिउ खहा जानो गोनां जादों। बिनि उनाव बाइकनि उनाव गाखोनाय सुबुंखौ फाहामथायनि थाखाय हस्पिटालसिम लांबाय थानाय समावनो जिउ गोमादों होनना मोनथिना मोनदों। बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय खौरांखौ पुलिसआ मोनथिनानै गासैबो गोथै सहफोरखौ बोखांहैदों होनना मिन्थिहोदों। आरोबाव बेराफारसेथिंजाय मैया फुंबिलिनि 11:00 समाव दिल्ली मेट्र'नि गकुलपुरी स्टेशनावबो मोनसे गिदिर जाब्रबथाय जादों। फुंनि सम जानायलाय मेट्र' स्टेशननि गाहायनि लामाजों गोबां सुबुंफोरानो हान्थामेला खालामगासिनो दंमोन। मोनथिना मोननाय बादिब्ला मेट्र'नि पिंक लाइन स्टेशन गकुलपुरीयाव प्लेटफर्मनि साइड वालनि मोनसे बाहागोआ बायग्रबनानै लामायाव गोग्लैदों। बेनि जाहोनावनो बे जाब्रबथायजों 3निफ्राय 4 सुबुंफोरा जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों, जेराव सासे सुबुङा वालनि बायखोन्दा थुख्राफोराव गोदोनानै थादोंमोन। उनाव पुलिस मावसुमाफोरा माखासे सुबुंफोरनि मददजों वाल बायखोन्दा थुख्राफोरनिफ्राय गोदोनानै थानाय सासे सुबुंखौ रैखाथि होनो हायो। बे सुबुङा जाब्रबथाय जानाय समाव स्कुटि सालायगासिनो दंमोन। बेबादि गिख्रंथाव जानाय जाथायखौ पुलिसआ दायो नायबिजिरगासिनो दं आरो गासिबो जोखोम जानायफोरखौ जिटिबि हस्पिटालाव थिसननाय जाबाय होनना मोनथिना मोनदों।
जेरै इनाय खामानि मावदों बिब्दिनो साजा मोननांदों सासे लंपट लांसुनिया सुबुङा। बेबादिनो गौहाटी जिल्ला बिजिरसालिनि बिजिरगिरिया बुधबार सानखालि मोनसे बिजिरनाय होनानै सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव पक्स' आयेननि दारै सासे दायनिगिरि सुबुंखौ हमनानै 25 बोसोर जेलनि साजा फोसावदों। सुलुंनिफ्राय मोनथिनो हानाय बादिब्ला बे जाथाया 2021 मायथाइयावनो जादोंमोन आरो बेनि दायनिगिरि सुबुंखौ शाहिदुल इस्लाम होननानै मोनथिना मोनदों। दायनिगिरि शाहिदुल इस्लामआ गावनि नसुंसेयाव भारा थाग्रा सासे 7 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन, जायनि थाखाय दायनिगिरि इस्लामखौ गौहाटी चानमारी पुलिस थानायाव केस नाम्बार 536/2021 आरो पक्स'नि 6थि दफानि गेजेरजों दायनिगिरि हमनाय जादों होनना मिथिना मोनदों। बेजों लोगोसे इस्लामखौ जिनाहारि खालामजानाय दुखुथिया नखरनो बिजिरसालिया 10,000 रां बिथोन होदों। जुदि होनो हायाब्ला जेलनि साजाखौ आरोबाव 3 दाननि बारायना होबावनाय जागोन होनना फोरमायथिदों आरो लोगोसे पक्स'आ जिल्लानि आयेन खुंथाय आफादखौबो दुखु सैनांनाय नखरनो 2 लाख रां होनांगौनि बिथोन होनाय जाबावदों होनना मोनथिना मोनदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।